हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरनाय थाबावबाय सो नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोना भिडियोनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडियोनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों सो लोगोफोर भिडियोफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोननिसिम गिबियावनो निमाहा बिग्रोनाय जायो दे एक्चुअली लोगोफोर आं दिनै आगमा रुवाति इपस्ट माखासे फैनो गोनांफोरनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जोंहा बगाजुलि कमेडियान इउट्यूब चेनेला आगमा रुवातिखौ 1 निफ्राय लानानै इपस्ट 12 सिम आपलोड खालामबाय दे लोगोफोर सो लोगोफोर जोंहा बिनिनो माखासे फैनो गोनां पार्टखौ मानो थाबैनो दाबो रिलिज होआखै होननानै बुङोब्ला सो लोगोफोर बिथांमोननि चेनेला मोनसे टेक्निकल इशू ओंखारदों दे लोगोफोर सो लोगोफोर बिथांमोना बिनि थाखायनो माखासे फैनो गोनां इपस्टफोरखौ रिलिज होनो हायाखै दे लोगोफोर सो लोगोफोर बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला जों बेखौ 7 डेजनि गेजेरावनो माखासे फैनो गोनां पार्टखौ नुनो मोनसिगोन दे लोगोफोर सो लोगोफोर नोंथांमोना बे माखासे सानखौ अन्नानै नेथ'बानो जाबाय दे लोगोफोर अब्लानो नोंथांमोना इपस्ट 13 खौबो नुनो मोनसिगोन दे एक्चुअली नोंथांमोन खायफायानो गोबाङानो सोंहरदों दे इपस्ट 13 खौ मानो दाबो रिलिज होआखै होननानै सो लोगोफोर इपस्ट 13 खौ रिलिज होयोबा नोंथांमोननिसिम आं मोनसे गुबुन भिडियोजों आपडेट खालामना होगोन दे लोगोफोर सो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर सो नोंथांमोन बेबायदिनो फैनो गोनां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिन्थिबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर सो लोगोफोर भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे गोजोन्थों।